हेलौ इउटुब फेमिलि गासैखौबो आरो गासैखौबो नैबाहाय जमा जमि ज' दा नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ मोनसे लाइभ दा लाइभनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बाहाय मा मा जादों आरो मा मा खालामदों बाहाय नोंथांमोना जाहाथे नायनानै मिथिनो हागोन बा बुजिनो हागोन स' दा होलांगासिनो आङो लाइभ आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओइ बहाय मा होदों आदसा बाहाय साहा आंथ' साहा लोङा थ' सोङाबैसै आंथ' साहा लोङा दानिया जोङो सिङाव थांसै दा जोङो सिङाव हाबबाय जों दा साहा लोंला स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा आं बाव दंफैयो आरो आबै मोनदों मादै मोनदों जों बाइक फैदों मार्सिडिस फेमिलि हाउसावहाय स' औ देखो लालांगासिनो दङ लैहोर मानसिफोर दङ आरो बाहाय माखासे बिथांमोना जाखिनि सिबिनांगौ जाखिनि फुजिनांगौ बिथांमोनखौहाय नमस्ते बेहाय दङ बेहाय दङ सोर सोर बिथांमोनखौहाय फुजिदों सोर सोर बिथांमोनखौ फुजियाखै बाहाय नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो नोंथांमोना नायलांबायल' था अके हा सिगाङाव
সাংবিধানিকভাৱে এই চুক্তিটো হৈ গ'ল আৰু সেই চুক্তিখন সন্মান দিয়াটো চবৰে দায়িত্ব, সকলোৰে দায়িত্ব। আৰু এই BTC চুক্তিৰ দ্বাৰা আজি BTC অঞ্চলত যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৱে এই চুক্তিটো সন্মান দিয়াৰ অধিকাৰ আছে। আৰু এই চুক্তিৰ দ্বাৰা দি যোৱা 15 বছৰত BTC অঞ্চলত এই পিছপৰা BTC অঞ্চলত বহুত কাম কৰিব পাৰিছে, সেইটো চবেই অনুভৱ কৰে আজিকালি। কিন্তু বিটিআৰ চুক্তিকাৰীসকলে বদলন দিয়াটো আজিৰ দিনত মই উদ্ধাৰ কৰাটো মই দেখা নাই। আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক, যেনেকা অনাৰ দিব জানিব লাগিছিল আৰু ইহঁতে গুৰুত্ব দিয়া নাই। কিন্তু এই BTC চুক্তিৰ দ্বাৰা যিখিনি ক্ষমতা পাইছে সেই ক্ষমতাটো ইহঁতে আজি চলাই আছে, সেইটো সন্মান দিব জনাটো ভাল আছিল, কিয়নো আমাৰ আপত্তি নাই। কিন্তু আমি BTC চুক্তিকাৰী হিচাপে আমি পালন কৰাটো আমাৰ দায়িত্ব। আজি 22 বছৰ হৈ গ'ল এই BTC চুক্তিটো। যোৱা 15 বছৰত আমি যিখিনি কৰিলে সেইখিনিয়ে আছে এতিয়াও। এই যিখিনি BTR চৰকাৰ চলাই আছে এতিয়া প্ৰমোদ বৰাই ইয়াত জিৰ'। মুঠতে ইহঁতে সমালোচনা কৰি আছে আমাৰ 15 বছৰত একো পোৱা নাই বুলি। কিন্তু যিসকলে একো কাম নকৰাকৈ এনে বহি আছে এই সকলোহে সমালোচনা কৰি আছে। আজি আমি দেখিবলৈ পাইছোঁ। ধৰক আমাৰ ক'ব লগা একো নাই। আজিৰ দিনটো বড়োলেণ্ড ডে, BTC চুক্তিৰ ঐতিহাসিক দিন। ইয়াত আমাৰ যথেষ্ট শ্বহীদসকলৰ অৱদান আছে। আমি আজি এই চুক্তিৰ দিনটোত প্ৰথমে আমি বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক আমি সন্মান জনাই পেলাই আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি দিছোঁ। আৰু ইয়াৰ পিছত আমি ইয়াতে চেমিট্ৰিত 2000তকৈ বেছি শ্বহীদসকল আছে, ইহঁতক আমি আজি এতিয়া সন্মান দি আছোঁ। শ্বহীদৰ আত্মত্যাগৰ বাবে আজি BTC গঠন হয়। অনাগত সময়ছোৱাত BPF দলে বা BPF দলে শ্বহীদৰ পৰিয়ালক লৈ কিবা বিশেষ পৰিকল্পনা কৰিব? শ্বহীদৰ পৰিয়ালসকলক BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা যিখিনি সহায় কৰিব লাগে কৰি আছে আৰু কৰিব লগা নিশ্চয় আৰু থাকিব। আমি আগন্তুক দিনত যেতিয়া চৰকাৰ আহিব আকৌ আমি সিহঁতক ৰিপিট আমি কি আৰু কৰিব পাৰোঁ। চৰকাৰ আহক, মুঠতে এই শ্বহীদসকলৰ যিখিনি ফেচিলিটি দিব লাগে হয়তো আমি কিছুমানক ভালকৈ দিব পৰা নাই। মুঠতে আমি দিম, আমাৰ কণ্টিনিউৱাছ প্ৰচেছ আমি দি আহিছোঁ আৰু দিব। লোকসভাৰ নিৰ্বাচন আপোনালোকৰ টাৰ্ণিং পইণ্ট হ'ব, এনেকুৱা প্ৰস্তুতি? টাৰ্ণিং পইণ্ট মানে আগন্তুক যিটো এই এপ্ৰিল মাহৰ ভিতৰত হ'ব বুলি আমি গম পাই আছোঁ নিৰ্বাচনটো। কোকৰাঝাৰ লোকসভা আৰু দৰঙৰ লোকসভাৰ যিটো প্ৰিপাৰেশ্যন BPFে 1 নম্বৰত আছে। ইয়াতে ওদালগুৰিত, দৰং ওদালগুৰিত আমাৰ যুঁজ হ'ব তিনিখনীয়া, কংগ্ৰেছ, BJP আৰু BPF, বেলেগ দল আমাৰ। মুঠতে ইয়াৰ ভিতৰত আমাৰ BPFে 1 নম্বৰত আছে আজিৰ দিনত। আৰু UPPL আৰু BJP সিহঁতে এলায়েন্সত আছে। BJPয়ে নেখেলিব বুলি আমি শুনিছোঁ। UPPৰ লগত আমাৰ কোকৰাঝাৰ UPPL আৰু BPF মুঠতে আমাৰ পৰিস্থিতি খুব ভাল বুলি আমি ৰিপৰ্ট পাই আছোঁ আৰু আমি চিন্তা থাকিম। কিয় জিকিব বুলি ভাবে? জিকিব মানে প্ৰমোদ বড়ো যিখিনি মিছা কথা কৈ পেলাই ঘূৰি ফুৰি আছে বা ইলেকশ্যনৰ সময়ত যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে সি একো কৰা নাই আৰু নতুন কাম একো কৰিব পৰা নাই। পাব্লিকক যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দি আহিছিলে সেইটো জিৰ'। ইয়াৰ ফলত আমি জিকিম। नोंथांमोननि सायावहाय गोसोआवहाय जाहाथे बेबायदि गुलाय गुजाय साना।
এটা ওয়ার্কশপ আছে বড় এখানে কম नोंथांमोना नुबाय जे बाहाय गोबां मानसि फैदों आरो आंनि केमेराया भिडिअ खालामै मेम'रि फुल जाबाय दा इसिबां आङो भिडिअ खेबनो हाला बा लानो हाला साननानै जाहाथे नैबे सारजोंहाय जाहाथे बयबो फैयो आरो बयबो मदद खालामलायो जाहाथे बै समफोर बादि दानि सोलिनाय बादि जाहाथे जाया दा नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायहरबाय সম্মান দেওয়া মনোভাব ব্যক্ত করলে बियाबफोरखौ दानाय जादों बे बियाब दानायाव संबिजितनि बायदि जाया संबिजितआव थानाय जेनिखि आयेन मथे जायाखै जेरै दरं उदालगुरि लकसभा बियाब दानायाव बिटिसिनि बायदिनो खायफा बियाबफोरखौ दाजाबदेरनानै बेयाव नोंथांमोननि हान्जायाव फैगौ लकसभा बिसायख'थियाव माबाफोर हेंथा सोमजिहोगोन जोङो बे समस्ति दानायनि बेरेखायै बिटिआर हान्जाया डिस्ट्रिक्ट वाइज साब डिभिजन वाइज प्रटेस्ट खालामदों जोङो मोननै लकसभा नांगौ क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा नांगौ होननानै जोङो दाबि खालामबोदोंमोन जेन' दाथ' उफाय गैया जोङो केस होबाबो बे आयेना जोंना सोलिनाय ओंखायनो जोङो सिरि थादों फैगौ जिथु MP इलेक्सन जागोन दरं उदालगुरि लकसभा बेवहाय जोङो बिटिएफआ गेलेगोन होननानै थिरांथा लाखाबाय आरो दासिमाव जोंनि पजिसना दरं उदालगुरि लकसभायाव बिराद मोजां एक्सिलेन्ट माने बयनिख्रुइबो साबसिन बिटिएफ हान्जानि जिथु पजिसन आंना लोगोआ मासेयावबा गोमाबाय नागिरनांसिगोनसोना बावनो दं सानाखैमोन जे इमान मानसि जागोन हाय एजां गोजां मानसि जादों माथो बेसर फुल ना मा बेलाय नै बेखौ नायदां आं फुलखौ बिबारखौ मा बिबार बियो बायद' बेखौथ' आं बुंनोनो रोंला बेखौ बोरैबा आलदा आलदा खालामो बुंनो रोंलानो बायद'आ बे बिबारा मा बिबार बेखौ सोंदोंमोन आं बायद'नावहाय रोंलानो मानसि जादोंथ' ना फाग्ला बेखौ मारै खालामलाखोंलै थबसिखौ मानो हमो जाबाय आंनावथ' लाइभ जागासिनो दहायनिफ्रायनो लाइभ होगासिनो आङो मोनसे लाइभ दानो हामोन नोङो आं मोनसे लाखादों लाइभ लाखादों मोनसे आं गस्ला माबाखौ गाननो नांगौमोनलै गस्ला गुदुंखौ गानजायासै गस्ला गुदुं गाननाया
मोजां खोनादों नोंनिया हा खोनाबाथाय खारगासिनो दङ मा सोंबाय थाखो जायाखै खामानि मावनांगौ दंखायो जोंहा खामानि मावनांगौ दङ एबा बिटिसि ओनसोलाव जोंनि माने टारगेट जोंनि माने बेयो जाहैबाय जोंनि मेइन स्लगान माने मेइन उद्देश्य समाज बुंबाथ' माबा फेस्टिभेल माबा बेफोरबायदि माबा खुंनाय फैसा मोनबाय थानानै जाग्रा मानसि नङा फेस्टिभेलानो हिसाब गैया माबा मिउजियाम बेफोरनि नामैथ' फैसा बरनना जागासिनो दं पस्टारा गांला गांला सिथाबगासिनो दं बे पस्टारनावबो बिसिबां गिदिर बानायदों माबा फुटबल पार्टि बिनि नामाव बेफोरबायदि बेना फैसाया सेस आरो बेसेबां खरसा जादों बेनि लिमिटनि बारा 100 थाखानि खरसा 500 थाखा खरसा देखायनो जागासिनो बेना बेनो मावाखै बांद्राय बेलाय लायफैनाया नैबेला मोजां मोजांथार कन्टेन्टआ दा जाय स्वाधीन आल्फा फरायसालिनि गासिबो जायफोर खुंजानायफोर खिन्थु आल'सना आल्फा बेखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आं सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं बेखौ मावनो खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय फिसा रेहाय मोननांगौब्रा होबाबो जानो सुक्ति खारिफ्रा एप्रस खालामनांगोन जोङो नंगौ जोङो ओरै जों मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बे आल्फा आल'सना पन्थी आल्फानि आंखौ होग्रो बेनिफ्राय दे ओरैहाय जादोंना जायाखै बेबा सानानो गैया खोमसि नुयो नहा खेबनो गोरों मा सोंनो मा खालामनांगौ बे माबाखौ माबानायाव बे माबायाखै होननो बियो मानो बिदि माबाखो जों बे माबानिखौ नुवासै होननानै इलाय फैबायना माबा रायलायनो फैबाय सोंदो रायलायहैदो रायलायनोबा 리더 간다? 야, 미치래. đây này ô cái đầu này đây này ra cái này
बेहायनो होनो हायोमोन ओइ थांला थांला गग्रा गग्रायाव थांला गग्रायाव थांगोन नांगोना गग्रा गैया रलै आं रिसार्च नांगौ हा आंना लाइभ होनाया एमबि माबा जाबाय अभार जाबाय